आंनि साख्रि मावखा नाथाय आंनि थाखाय नङा गावनि फिउचारनि थाखायसो आंनि थाखाय जेबो दाजाखा नोङो प्लिज सोमलोनो आंखौ हगारदो बिमा बिफानि खोथा मानियालासे आं थानो हानाय नङा बिमा बिफानि बोर मोनाब्ला आं नोंनि जुलि जानो हानाय नङा आं माब्लाबाबो बुंनो हाया आं थांनानै थासान्दियाव नोंखौ आं गुबुन जानो होआ नागिरगोन आं साख्रि नोंनि हाबा जासान्दियाव मन्दपनिफ्राय बोखांनानै लायगोन आं मास मोनथामनि उनाव एपइन्टमेन्ट लेटार लानानै आंखौ बावदो नोङो आंखौ दा गोसोखांसै गिबियाव मोजां मोननाय बिखायाव लानानै आखाइ फुवारनानै दङ आं नेनानै नोंनि नोंनि थाखाय दैसाया लैथोआव बोहैलाङो जेरै आंनि अननायाबो बोहैलाङो एरै नोंनि सेराव नोंनि सायाव गोसो बोदोर जाना नोंखौल' नुयो सिमां मोगथां नोंखौल' नुयो सिमां